लोगोफोर दिनैसो लाबोनो हादों आरोना भिडिअखौ नोंथांमोनाथ' मिथिखागौ माने बाक्सायाव नेटखौ बन्द खालामना दोनथ'दोंमोन आरोना आं आरो बाक्सानिसो नालाय बेनिखायनो जेबो भिडिअ हगारनो हायाखैमोन आरोना ओमफ्राय दिनैबो भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा दे लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखागौ नङा होमबा आंनि प्रब्लेमखौबो बेमारि जिबन माथो खालामबावनो ओमफ्राय लोगोफोर हेपि काति फुजा गासैनिसिमबो दे नेट गैयाबाथाय लोगोफोर जों भिडिअखौ बानायना दोननोबो हाया आरोना नङाबा थाबैनो हगारनो हागौमोन माने मैया हगारनो हागौमोन आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि सेकेन्ड चेनेल अम्बिका कार्टुनाव ससे भिडिअ हगारनाय जादों आरोना गामिनचन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय फुल भिडिअखौ आङो गाबोन नङाबा समफोर हगारसिगोन आरोना लोगोफोर लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनदों नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय ससेखिनिखौनो ना फुल भिडिअखौ आङो गाबोन नङाबा समफोर हगारगोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना बै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जायबा साबस्क्राइब खालामना लायाखै बै चेनेलावबो मालाबा भिडिअ हगारनाय जागोन लोगोफोर लिंकखौ डिसक्रिप्सनाव होना दोनदों दे लोगोफोरा आरो बुंबावबाय नोंथांमोना बावनाङा आरो थांनानै नाय दे होमबा लोगोफोर जाबादा दिनै भिडिअखौ गोलावबो बानायनाय जायासै बेखौनो नायदो आरोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे दानिया नायदो नाखौनो मोनगोन ना मोनाथाय थेवब्लाबो बोनाय नायनि र' जेबो गैया सारनो मुस्रिजोंसो बोनांगोन नायालाय रोनावदों ना फिसा एसे मोनबानो जागोन आंहा ना फिसाखौ एवबाथाय मा गोथाव मोनखायो मावा नाफोरा रोनावसोदों गुमैयालाय माथो हाखरफोरावसो दंफैयो गुमै नोंखौ दसे सम नुवाबानो बोरैबा खाराव माराव मोनसोयो आङो गुमै नों हाखरफोरावसो दंफैयो आं बेखौनो बेसेबा नागिरथिंदोंमोन आंखौ नागिरथिंदों मामोन माबाफोर खामानि दंमोन नामा नाबे खामानियाथ' जेबो गैया जेनेबा अबाव थांखो गुमैया होननानै नागिरथिंदोंमोन आङो बै ना बोनो नागिरदों र' मोनगोन ना मोनाथाय जेबोथ' गैया मुस्रिजोंनो बोनांसिगोन आब'आ मा खालामदों आब'जोंनो बोनोसै र' नाखौ आं बोगोन दे नोंजों बोफागोन गुमै नाङा दे नों बोनाङा हाब्रुआव हाबनाङा थां नोंसो आब'खौनो लिंना लाबो बेखौनो जोंना आब'खौ नांलायगोना आंबो रोंगौथ' गुमै ना बोनो सानैबो बोनोसै माथो जागोनखाय नों बोमारगोन होनबा औ गुमै बोगोनथ' आरो ओमफ्राय गुमै नों बिदिनो बोगोन नामा लंपेन्ट गस्ला जुथा थां गामसा गानै थां औ गामसा गानैनि दे होमबा नों बेयावनो थाथ' बोनोबालाय आङो गामसा गानस्लायना फैनि र' आरो बाल्थिं आरो मुस्रिखौ लाबोनोसै दे थां गुमै सानैबो दोखो बोखागोन आरोना नाखौ मोनथियाथ' नायालाय रोनावदों मोनगोन ना मोनाथाय नायालाय बारा गैयालै गुमै नाखौनो हगारनो मोनासैना आगोलावलाय आइ आफा थानायाव नाफोरखौ बुरजा हगारसोयोमोन मार गिदिरबो जायोमोन गुमै नाया नाबे ओमफ्राय नोंसाया दा मालासो गुगोनबा जेलनिफ्राय मोनथियाथ' गुमै गासैबो गुमा खफ्रि आदानि थाखायनो जाजोबदों गुमा खफ्रियानो फाफ्फि थांखांनाय बाथ्राफोरखौ गोसोखांबाथाय जोबोद दुखु मोनो आं गुमै बेनि थाखायथ' आंनो सासे बयफ्रेन्ड नांगौ होननानै आं बुंबाय थायो बयफ्रेन्ड थानायमोनबा आङो एसेबाबो बावगौमोन ना खोथाफोरखौ दा नै जमुनाबो नोंखौ मोननानै एसे बावबायना हाजारबाबो बावनायाथ' बावाखै थेवब्लाबो जेनेबा एसेबाबोथ' बावनो हाबायना बेनिखायनो गुमै आंनोबो सासे बयफ्रेन्ड नांगौ नों बासो जुदि सासे मोननाय मोनबा गुमै मोनगोन दे नापे दाबा नोंनि खाफालाव माला लिरनाय दङ मोननाय बेनोथ' भगवान इसोरफोरा जोंफोरनि खाफालखौ ओरैबायदि गाज्रि लिरना हरदोंना गुमै दे माथो खालामबावनो आरो नापे दे थांखांनाय बाथ्राफोरखौ नोङो गोसोखांबाय थानाङा र' नों बेयावनो थाथ'नाय आङो मुस्रिखौ लायनि र' आरो गामसा सोलायना फैनि दे थां गुमै नों बायदि सासे बयफ्रेन्ड मोननाय मोनबा गुमै आङो बे जिउआव जेबो नांलामोन दिदोम गुमै नोङोथ' आंखौ गोसोथोनो हायोमोन ना जमुना आब'खौ गोसोथोस्लायस्लाय आंखौथ' थोनो हायोमोन ना आंबो ओरै गाज्रि नङाथ' नुनायाव मोजाङानो नुयो आंखौबो समायनायानो नुसाबो आंखौबो गुमै नों मानो एथ' मोजां नों जमुना आब'खौ अनो आंखौबो अनो नै दिनैबो हाब्रुखाय आंखौ हाबनो होलायाखैमोन बिदिखायनोथ' आंनि गोसोखौबो खावना लांगोनहाय नों मालाबा गुमै इसोरासो मिथिसिगौ आरो आंनि खाफालाव मा दङ मा जाना फैसोखोलै न'आव जानायाथ' गासैखौबो जाना फैदों र' मात्र साम'खौसो जानाय जायासै साम'खौ मालाबा न'आवनो जानांसिगोन दे ना औ आंबो जानो लुबैना दंखायोमोन ओमफ्राय आंना आइ बिखुनजोमोनालाय फैगोननो फैयानो आलासि जानो फैगोन र' बिसोरो लासैनो फैगोन न' लुबा फैगोन आरो ना माने आयाथ' फैगौमोन रामोनदा नाथाय जोंहानि आनै मादैमोना धोनि गोजाना बेनिखायनो एसे बोरैबा मोनदों खोमा बिसोरखौ लाबोनो मोनथिगौ आङो र' लुसिगोन र' बारा गोबाव गैला साननैसोनि उनाव लुसिगोन न' लुनांगौखायनोथ' आंबो फैसाफोरखौ हेला हिसाब बाहायला आजिखालि एसे सेबैनो सोलिगासिनो आरो जों बायदि मानसियालाय अबाव थाबैनो एथ' गिदिर न' लुनो हानोलै दे माथो खालामावनो आरो लासैनो लुगोन आरो जोंहा र'
लैथोसिनियाव खायदा खालामनानै सोंनि र' आङो जानाय लोंनायखौ मोजाङै जाबाय था बांद्राय सेबै जाबाय थानाङा ओमफ्राय नोंसोरलाय बै गजा सिंग्राफोरखौलाय जायोना जाया मालाबा मालाबा गजाखौथ' जाखाया सिंग्राखौ ओरैनो मालाबा जायो गजा जानो मोजां मोनखाया आङो बिदिनो लाबबाबो आङो आइनोनो होखायो आं जाखाया लाबो मालाबा मालाबा आइनो लाबोयो हाथायाव थांबाथाय बांसिनानो लाबोयो दे आङो नाथाय आं जाया आइनोसो होयो ओमफ्राय नोंदि आगोलो पकरिफोर बानायना जायोमोन दा जायोना जाया जानायानो थांला दानिया नों थांनायनिफ्रायनो जायाखैयानो दे बानायनानै थाखै खेबसेल' बानायदों खोमा ओमफ्राय नोंसा आमाय फैदोंमोन ना ओमफ्राय बेयाव बानायदोंमोन आङो जाबाय थाया आरोना ओमफ्राय आयालाय जायोना जाया नों लाबोबाथाय आया जायो आंसो बारा जाया आंथ' हाथायाव थांबा लाबोखायोना बिनि थाखाय गजा लाबोखायो ओमफ्राय बिनो होयो आं जाया होमबालाय आया थगायदों आया मानो बेफोरबायदि लैथोसिया बेफोरबायदि नङा होनना आं मिथिखागौ आया मानो एरना होबाय थायो आंनो रामोनदा दिनैथ' काति फुजालै आयौ थां माबालाय थां फुजानि जगार नारेंखलाथ' न'आवनो दंखायो र' बुट थालिर बेफोरखौ लाबोजोब थां ओमफ्राय आपेल आंगुर जेखिजाया फुजानि जगारखौ लाबोजोब दानो लायनो थां बुटखौ सोमना दोननांगौ ना लायनि र' ओमफ्राय सकनिफ्राय फैनानै नारेंखलखौ हानना दे आं हाननो हानाय नङा दे जागोन दे र' आंबा लायनि र' थां बिहामजो ना मानैसो दङ बेखौ संबानो जाबाय मैथाजों आयै दिनैथ' काति फुजा आं जाया मालाय मानसिफोरा काति फुजायाव जायोसो हांसो दाउ अमा नाथाय बयबो जायाना आंनो फुजा होबाथाय बोरैबा मोनो ना बेदर जानो दिनै जाया दे आयै गाबोन जासिगोन हाब फुजाबाबो जानो हायोहाय खाला लगायखांनानै नाङा दे आयै जोंहा न'आवबो जाखाया दिनै जाया दे गाबोन जागोन गाबोन संना होगोन दे मस्थ' धार्मिक ओंखारदों मालाय मानसिफोरा जागोनसो दिनै एसाथ' हांसो जागोननो दिनै जोंहा आरो नाखौनो जाया खम रागा जोंदों आंनिया बिखुनजोआ आं आरो फुजाबा जाखायाना बोरैबा मोनो आंहा फुजा होबा जाखाया आङो दाखालि लोखि फुजायावबो जायाखै दा नै दिनै काति फुजाना बेयावबो जाया आङो जायो जानायालाय सोरबा सोरबि थेवब्लाबो आं जाया दे बोरैबा मोनो फुजा होबाथाय आंहा खाला लगायखांबाबो जानो बोरैबा मोनो ओंखाम सङैनिसै र' दिनैथ' मिरामिस जागोन दालि संगोन पापर दंखायो र' ओमफ्राय आलुजों सयाबिन एवनोसै दिनैथ' काति फुजा आयौ फुजानि मालखौनो लायाखै माथो बिहामजोआ दखानाव थांगोन होननायलाय थांगोन ना थांला बे थाङाबा आंनो थांसैमोनहाय बिहामजो नोंना बिहामजोआ उन्दुलांदों दखानाव थांनांगौमोनलै आबा ना नों थांगोन ना नोंनो थांनो जाबाय दखानाव आंनाथ' थांनो जाबायमोन आयै नङाबा नोंनो थां माबाहाय दिनै काति फुजा नङा होमबा बेनिखायनो फुजानि माल लायनांगौमोन धुप बुट नोंनो थाङोबा आयै हागौबा बिसोरलाय बिमा फिसा उन्दुबायसो दं माथो दे होमबालाय उन्दुथों दे आंनो लायनोसै दे आयै आंबो थांसै दे आबा थां होमबालाय आबै नों आइखौ गाबज्रिदोंमोन आइया उन्दुलांदोंमोन ओमफ्राय दासो सिरि मोनबाय औहाय आबै दिनै काति फुजाना फुजानि मालखौनो लायाखै आबै आंनो थांगोन दे होमबा थांनो थु होमबालाय आंजोंनो आबै नोंनियाथ' आथिं सादों होनदोंमोन हामबाय एसे साबाय दङ आबै होमबा आबै नों थाङाबाबो जागोन दे आंनो थांगोन हारसिंनो नाङा दे आयै आंनो थांनो र' नै ओंखारखाबाय आं थांनो होननानै उन्दुलांदोंमोन आङो थांनो दे होमबालाय थांनोबालाय आंलाय नों उन्दुलांदों होननायखाय आंहासो थांनो नागिरदोंमोन नाङा दे आयै नोंनि आथिं सादोंबा थांनाङा आं थांगोन आयै आंबो थांफागोन नोंजों दखानाव नोंबो थांफानो थां होनबा गस्लाखौ गानै थां आं दखानाव थाङा सगावसो थांनांगोन दखानावलाय अबाव मोननो आपेल आंगुर होमबालाय नेथ' आं गस्लाखौ गानना फैनि दे थां होमबालाय गस्लाखौ गोरजाखौ गान दे आइ गोरजा फ्रकआ बेखौ गान जागोन दे अबावबा थांगोन होनबाथाय बेहासो ख्लाब बिदिनो आरो गथ' मानसिना थांफानो लुबैयो जोंबो आगोल उन्दैयाव बिदिनो थांफानो लुबैयोमोन बिदिनो जोंबो लुबैयोमोन आरो आगोल दे होमबा बिहामजो नों थांगोनबालाय आङो दसे गोलाव जाथ'नि र' दे थां दसे जिराय थां जिरायहैनि र' अनसुमा दिनै नोंखौ जोबोद गोसोखांदों दिनै जोंनि गथ'आ जोनोमानो जानो जासिगोन नाथाय नों आंखौ खेबसेबो खबर लामारासै
नोंखौ दिनै जोबोद गोसोखांमारदों आं अनसुआ। नों जुदि आंखौ नागिरनाय मोनबा, ताबिजखौ जुदि आं मोनफिननाय मोनबा, आंना जिउआ बेसेदि मोजां जागौमोन। बै ताबिजआ अबाव गोमामारखौ? बै अजायाबो मानो थैनांगौ दे पापथिया जाला? आंनि जिउआसो धंस जाबाय। गथ'आ आंनिया मा जागोन? बिफा गैयाबा बोरै गिदिर गोलाव जागोन? सोरखौ आफा होनना गाबज्रिगोन आंनि गथ'आ? नोंथ' मालाय गुबुन हिन्जाव हाबा खालामबायानो खोमा न'? आंखौ गोसोखाङा गथ'खौथ' गोसोखांनांगौना नोङो, नों गथ'नि बिफा। आय अनसुमा। गांजेमा गोसोम आयं। दावरि आयं। आयं नों गाबदों? औ आयं, आं दिनै आंनि हौवाखौ जोबोद गोसोखांदों। आंखौ मानो नागिरा बेयो? आंना मा जिउआ बिदिनो थांमारसिगोन नामा आयं? माथो बुंबावनो आरो आयं। आयं, नोङो आंनि नाम्बारजों खेबसे फन खालामना नायाखै मानो? फनानो सुइच अफसो, सिमखौनो बख'ना दोनदों बियो। खैजोननि नाम्बारजों आं फन खालामाखै आयं। 10 जन 20 जनसोनि नाम्बारजों फन खालामदों आं, नाथाय गैया, सुइच अफल' बुङो। पापिया बख'ना दोनदों खोमा सिमखौ। थेवब्लाबो दिनै खेबसे फन खालामनायनि दे, खिजानिबा सिमखौ बियो लाबायानो मबाइलाव। मिथिला आरो, गोबावबो जाबाय जानायालाय, बेसेबा गोबाव जाबाय। खिन्थु आङो बारा गोबाव जायाखैथ'। बै दाखालि बावैसो आं फन हरदोंमोन बेनो, नाङाखैमोन, सुइच अफआनो बुंदोंमोन। थेवब्लाबो आंनिजों हरनाय नायनाय, खिजानिबा फुलावनो नांनोबो हानाय आयं। नाङालै आयं। आंनिजों हरनाय नायनाय थेवब्लाबो नांनोबोथ' हानाय ना फुलावनो। बोरैबाय जुदि बियो रिसिभ खालामोना, ओरैबायदि रायहरगोन आं बेथो बेखौ। जुदि बियो फनखौ हमोना, सिगाङावनो रं नाम्बार जाफ्लागोन। नाथाय दा रिसिभ खालामबासो नांबासो फनानो नाङा। र'नाय, दिनै फुलावनो नांनोबो हानाय आयं। दिनै होनबालाय खालामनायनाय फनखौ। आंना फनानो थाबोबायहाय टेबोलावनो। र' आं लायनि। आयै, जोङो दिनै बेरायनो थांनो नागिरदों र'। दिनै मोनफैयाबो जानो हागौ दे। नोंसोर सानैया मोजाङै थाबानो जाबाय। अबावथ' थांनो नागिरदों नोङो आबा? बेरायनो थांनि र'। दा लोगोफोरासो अबाव थाङो मोनथिला। जिखिजाया आंखौ लिंहरदों र'। थांनि र'। दे नोंसोर सानैया था। गांजेमा गोसोम रानि थाथ'। दे आदा, मोजाङै थांबानो जाबाय। दे, सिन्था खालामनाङा आगै। आबा, जों आरो लोगोफोरजों थांनानै बांद्राय लोंहैबाय थानाङा आरो। नों खिन्थु लोंग्रा जाबावदों दै। लोङालै आयै। दे थाथ' थांसै। दे, मोजाङै थांबानो जाबाय। आयं, आं मबाइलखौ लायनि र'। थां होनबालाय लाय। अबावलाय नांगोनलै, मालायबा सिमखौनो दिहुनखादों आंखौ फन हरगोन होननानै। नोंखौ जुदि खेबसे लोगो मोननाय मोनबा अनसुमा, नों सिरि सिरि आंखौ बिदि नागारना थांनाङामोन। आं गावनि जिउखौनो मानो बिदि खालामना लाखो? दिनै आं रामुसिंजों मोजाङै थानाय मोनबा बेसेदि रंजा खुसि संसार जालांनो हागौमोन। ओरैबायदि गोरोन्थि मावना लाफ्लांबाय आङो बे जिउआव। जिउआ बिदिनो थांसिगोन खोमा आंहा। गथ'आ मा जागोन दे? आङो आगोलनि सिमखौ मबाइलाव सोफिनदों र'। गांजेमा गोसोम रानिखौथ' ब्लक खालामनाय दंखायो र'। आरोथ' दिनै बेसेबा गोबाव जाबाय, बेलेगनि नाम्बारजोंबो हरनाय नंला। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो सिमखौ सोदों आं। नै फन फैबायानो। सिम सोनाय लोगो लोगो सोर हरदोंबा? गोदान नाम्बारसो माथो। हेलौ, सोरो? हेलौ, जेबो खोनायाखै, सोरो? आइसो नामा इयो? हेलौ, अबाव नांदों बियो? थगायनि र'। गुवाहाटियाव नांदों। सोरो? आंनि नामा सुजुमाला। सोरबा सुजुमाला? रं नाम्बार जादों दे। रं नाम्बार? रं नाम्बार जायाखैथ'। रं नाम्बार जादोंलै आब'। आं सिनाया। सुजुमाला आङो। सुजुमालाखौ सिनाया होमबा? सोर सुजुमाला? सिनायहाया आङो। सिनाय हाथारगौहाय नोङो बेथो, मानो सिनाय हायि बायदि दिन्थिबाय थादों? सिनायहायालै आं आब'। दे दोन, आंहा खामानि दङ। आं बुंदोंना रं नाम्बार। रं नाम्बार नंथाराहाय बेथो। रं नाम्बारलै। रं नाम्बार जानो हाया। नों अनसुमा नङा होमबा? अनसुमा, ओमफ्राय आं नोंखौथ' सिनायहायाना। सोरबा सुजुमाला, आं सिनायहाया। मोजाङै बुंनाय, अबेनिफ्राय बुंदों? आंथ' अन्थाइगुरिनिफ्राय बुंदों र'। नोंबो आंखौ सिनाय हाखागौ, ओरैनो सिनाय हायि रोखोम दिन्थिफ्लाबाय दङ। फाग्लिसो नामायलि मानसियालाय, क्रेक गोनांसो खोमा। सिनायहाया दे आं आब'। दे दोन, आं नोंखौ मोजाङैनो बुंदों। दोन, आंहा नोंजों रायज्लायनो जेबो सम गैया। मानो सम गैया? रायज्लाय आंजों।
आया बे हिनजावनियालाय हौवाफोर दंना गैयालै आं नोंखौ एथ' मोजाङै बुंबाय थादों आब' होननानै नाथाय नों मानसिया क्रेक गोनांमार दे दोन नोंसोरबायदि क्रेक गोनां मानसिफोरजों रायज्लायबाय थानो आंहा सम गैया मिथिगौ ना मोजाङै बुंबा मानो मानिया रं नाम्बार होनबाय दङ सोर सुजुमाला बेलाय सिनाय हाया आं दे मानिना लाबाय दे नोङो सुजुमालाखौ सिनाय हाया नाथाय नों गांजेमा गोसोम रानिखौथ' सिनाय हागौ गांजेमा गोसोम रानि